मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौ, बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे, प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों, बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ। गिबि बाथ्राया बेनो, जों जोबोद खाफाल गोनां हारि हिसाबै, मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बुंथिगिरि, मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथांखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एनडिएनि केन्डिडेट हिसाबै क'क्राझार एसटि रिजार्भआव मोननो थांदों। बे सेंग्रा हिसाबैबो लाइमोन हिसाबै जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। बेराफारसेथिं जों लाइमोन हिसाबै जों सानफ्रोमबो लुबैयो जे जोंनि केन्डिडेटफ्रा लाइमोन जानांगौ, माने लाइमोनफोरा मोनसे खामानि मावनाय जस थायो। जोंनि केन्डिडेटफ्रा जुदि लाइमोन जायोब्ला जोंनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो माने स्पस्ट भाबै सेयार खालामनो हायो। दा बे हिसाबैबो माने जों मोननै एंगोलथिं नायदों। गिबियाव जों हारि हिसाबै हारिनि थाखाय गोलाव सम सेक्रिफाइस होबोनाय सासे दैदेनगिरिखौ मोननायानो खाफाल गोनांनि बाथ्रा। दा सेकेन्ड बाथ्राया बेनो, आं दहाय बुंनाया जे लाइमोन जुदि केन्डिडेट जायोब्ला जों बयबो माने गोग्गानो गोनां जायो, माने लाइमोनफोरनि थाखाय बांसिन माने स्कप गोनां जायो। आरो क'क्राझार बिथांमोननि सोमोन्दै गोबां सावरायनांगौ दंसै होननानै आं सानाखै। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि सोरबा सासे दैदेनगिरियानो बुंदों, सोरबा पृथ्बिराज नामा, जे जाय मानसिया एमसिएलएआवनो देरहायाखै थांनायाव, माने बेखौ आसामिसाव बुङो माने गुरु हारन होनना बुङो, मोसौ जेननाय होदों। दा बे मानसिया माने एसेबां गिदिर एमपि कनस्टिटुवेन्सियाव देरहानाया एसेबां सम्भब बाथ्रा नङा, सिदा बाथ्रा। आरो 50,000 भटार्सनि जुदि माबायावनो काउन्सिलावनो देरहायाब्ला बियो 22-23 लाख थानाय कनस्टिटुवेन्सियाव बोरै देरहानो? बिथांमोननि दैदेनगिरिया बुंदों, जों बुंनाय बाथ्रा नङा। इउपिपिएलआ बुंबा गाज्रि मोनलायगोन। दा आङो खोनादों, जों उन्दै समनिफ्रायनो खोनादों, जाय समाव बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन, सबसाय अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारि होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव, रावखौबो माथो होआ, दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों, बिएसइउनि सोरबा बिपिएमनि दैदेनगिरि, बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देगफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन, थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउस खालामदोंमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों, खोनानायसो बाथ्रा, आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन। गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन, बिथाङा खोनानायसो बाथ्रा, बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। जुदि बिदिब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदि एग्जाम्पोल जुदि गालाङोब्ला जोंनि फिउचार जेनेरेसन नस्थ' जानो नागिरो। दा बेखौ रायजो राजाफ्रा माने डिसाइड खालामगोन जे बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जों दाबो माने स्कप होगोन ना होआ। दा बाथ्राया जाबाय, बिथाङा जाय समाव पावाराव दंमोन बे समावनो बिथांनि माने जि केरेक्टार बेखौ मानसिफ्रा नुबाय जे बेफोरबायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला मा जागोन। बिथाङा मोनसे समाव फरायसा रिभेनिउनि माने इएममोन। बै समाव चन्दन दंफांखौ, बै समाव साल दंफांखौ सोर फानखो? रोजा रोजा बागान जे खालामना लाबाय, सोरनि समाव खालामखो? बिथाङाथ' इएममोन। बै समाव बिथांनि समाव हिउज करापसन जादों। जों माखासे बाथ्राखौ एक्सपस खालामनो नागिराखै। दिनैनि तारिखआव बर' हिसाबै जोङो दुखु नाङो, माखासे बाथ्राखौ बर'नि फिसा हिसाबै जों एसे कनसिडार खालामदों। नङाबा बिथांनि बै समाव लैथोआव गोजोमहैनाय माबानाय बाथ्राफोरखौ गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थायो। जों बेफोरखौ इमान पात्ता खालामाखै। जोंनिया जाबाय जौगानायनि राजखान्थि खालामगासिनो दङ, जों खौसेथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ, सुबुं सम्पद माने सोरजिनाय राजखान्थि खालामगासिनो दङ, लोगोसे गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दङ। बिथांमोननि बायदि जों थाखा फैसानि राजखान्थि खालामनो नागिराखै, जेराव जेनेरेसना बिराद गेप जायो। दा आं खावलायगोन मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौ, बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे, प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों, बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ। Thank you. माखासे एमसिएलएफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ ओरै सानजानि, आं उदालगुरिनि जिहेतु, दा सानजानि सासे एमसिएलआ माने बारे बारे फन खालामबाय थादों। आंथ' सासे उन्दै सासे दैदेनगिरि, माने सासे वर्कार आङो। दा आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा इउपिपिएल माने जयनिं जागोन होननानै। आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै। माखासे आलु गेसाव बिपिएफआव दाबो दोङो, जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्थाखौ गाज्रि खालामनो नागिराखै। आं बुंदों नोंथांमोना एसे माने प्रासित जाग्रो, रायजो राजानि एसे खामानि मावबाव होननानै। दा बिथांमोना गोबां लाइनाव दङ। आं खोनानो मोन्दों नै गेजेर ससेयाव, सोनाबनि गेजेर ससेयाव माखासे एमसिएलएफ्रा, माखासे दैदेनगिरिफोरा एमपि इलेक्सननि सिगां सिगांनो, थार्ड फेसनि सिगां सिगां बिथांमोना जोंजों जयनिं जागोन। जों नायबाय थादों। माखासे जिथु हिनजावनि केसबो दङ, नारि केलेंकारि, जों बिथांमोनखौ जोंनि पार्टियाव जिथु लानो हाया। आं बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो नागिरदों, जुदि नोंथांमोना इउपिपिएलाव फैनो लुगैदोंब्ला एसे माने गावनि केरेक्टारखौ सुद्रायना लाग्रो, बेनि उनाव जोंनि पार्टियाव नोंथांमोना जयनिं जानायनि बाथ्राखौ सानो। खुनु माने परिबेसबो गैला, खुनु संगठनबो गैला। दा बेयो हाग्रामा महिलानि मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि मोनसे पलिटिकेल स्टुडेन्ट विंआ टटेलि डिस्ट्रय जाबाय। सासेबो माने बिएससिआव गैला होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नंला। सोगोमसाराथ' बेयो गाबोन समफोर माने जों गोसो जाबानो लिंहरनो हायो होननाय बायदिसो। बिथांखौ जों एसे फजना दोनथ'दों एसे, नङाब्ला हाग्रामा महिलारियाबो बर' हिसाबै जुदि एसेबां माने डेमेज जाद्रायबा जोंबो दुखु नाङो, जों दुखु नाङो। दा बिथांखौ एसे साननैसो थांना थाथों होननानै जों एसे स्पेस होनानै दोनदों। होननाय माबा मोनसे सोंनांगौ दङ होननानै आं खावलायदों दिनै नोंथांमोनखौ, मिडियानि मानसिफोरखौ। बिएसइउ आरो बनसुनि बाथ्रा एखेबारे सोंनो नाङा, खारन बिएसइउ आरो बनसु होननाय जेबो जिनिसानो बेवहाय गैला, बिथांमोना जोब्बाय। जिहेतु नब कुमार सरनिया बिथाङा महिलारिनि गोरोन्थिनि थाखाय जादों, मानोना असम अ बर' सुरक्षा समितिया। मानगेदा हाग्रामा महिलारिनि समाव जोनोम जादों आरो एबिएमसु होननाय सात्र संगठना बिनि समावनो जइन जादों। दा गतिके बिथाङा बै समाव मोजां दैदेननो हायैखाय अबर मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' खालामनानै माने भटखौ डिभाइड एन्ड रल खालामनानै बिथांमोना खननै देरहालांदों। बे दुखु गोनां बाथ्रा। बे समाव बिपिएफआ पावाराव दंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायाखै। बिथांमोना देरहानांगौमोन बे समाव एमपिखौ, देरहानो हायाखै बिथांमोना। दायो आरो बिथांमोना बै समावनो जुदि पावाराव थानायावनो देरहायाखैब्ला दिनैनि तारिखआव बोरै बिथांमोना देरहानो? बे मोनसे गिदिर कुइसन। आरो लाइमोनफोरनिसिम खावलायनो गोनां, लाइमोनफोरनिसिम आं दिनै खावलायथ'नो नागिराखै, खारन बिथांमोना जोबोद माने गोरों गुनि गियानि, बिथांमोना गावनि केरियार दानायाव जोबोद मुखुब आरो कुवालिटि इडुकेसन लानायाव गावखौ फसंथानो हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना साग्रिद जानानै दङ, मर कनसियास। आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, गावसोरनि गथ' गथायफोरखौ बिथांमोना जायफ्रा माइनर इमेचिउर गथ'फोरखौ बिथांमोना पार्टियाव जयनिं खालामहोगासिनो दङ गावसोरनि पार्टियाव। आं खावलायदों बिथांमोना जाहाथे इमान डार्टि पलिटिक्स बा पलिटिक्सनि थाखाय एसेबां गाहायाव जाहाथे बिथांमोना।